गोदान बोसोरनि बयनोबो आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनाय गासैनोबो बर' बाथारमारि गामिनि लोगोसे नुजाफैनो हानाय गासैबो मानगोनां सोद्रोमा नोंथांमोननो गोदान बोसोरखौ हामलायनाय थाबाय। दा लोगोसे जोंनि बर' बाथारमारि गामिया खुङै खुङै दिनै 25 बोसोराव सफैबाय आरो बेजों लोगोसे जों रुखाथि मायथाइखौ फोरबो फालिथायखौ देग्लाय बोसोराव खुंनाय दिनै सिगां बैसाग दाननि 6 अक्ट' आरो 7 अक्ट'आव साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दा सिगांनि हाबाफारिया जाहैबाय फिरफिला बिरहोनाय हारिमुनि फिरफिला। बे हारिमुवा जोंनि बर' हारिनि मोनसे गोथार नेरसोन, जाय हारिमुखौ जोङो बावनो हाया, जाय हारिमुनि दारै जोंनि बर' हारिया गोजौआव दैखांनो हायो। आरो बेजों लोगोसे नैबे बाथ्राखौ जों बुंनांगोन, हारिमुवा जोंनि बर' हारिनि मोनसे नेरसोन आरो लोगोसे आयना, जाय आयनायाव सासे सुबुङा गावनि सोलेरखौ नुजोबनो हायो। थिग बिब्दिनो जोंनि हारिमुवाबो बेबायदिनो जोंनि हारिनि माखासे नेरसोनफ्रा जानाय लोंनाय, मावनाय दांनाय आरो लोगोसे रोजाबनाय, मेथाइ खननाय गासिबो बे हारिमुआवनो बेरखांजोबो। बिनिखायनो बे हारिमुवा दिनै जोंनि बर' बाथारमारि गामिया 1952 निफ्राय 57 मायथाइयाव दिल्लीयाव बर' हारिनि सासे बादायारि जानानै नुजाहैदों आरो बिथांमोनहा माखासे गाहाय मन्थ्रिनिफ्राय, इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोजां मासि, मोजां बिबान, मोजां बान्था लानानै बिथांमोना फैनो हादों। बिनि थाखाय जोंनि बर' बाथारमारिया जोबोद जोंनि हारिमु बैसाग जे जों फोरबो फालिथाय, बे फालिथायखौ जोङो गाजा गोमजायै फालियो। आरो जोंनो माखासे थैनानै थांनाय सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ माखासे बोसोन होलांदों, गिदिरखौ मान हो, उन्दैखौ अन, आरो ज' खौसेयै हारि माहारि, गथ' गथाय, बोराइ बेन्थु, सेंग्रा सिख्ला ज' खौसेयै आगान सुरलांनो हायो, बेखौ जोंनो बोसोन होलांदों, मावनो थिनदों। अराय जों खौसेयै बिथाङा फैयै फैयै बे संक्रान्ति दिनाव फैनानै मिटिं खालामनानै बिथाङा जोंनो माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांदों। बिनि थाखाय जों बावनो हाया, बिनि थाखाय जोङो गोसोखाङो, मेगनाव मोदै गयो गासिबो जों बर' बाथारमानि रायजो राजा बिथांमोनहा। दा मा खालामनो, जोंनि सेथि हाबाफारिया जोंनावनो 20 तारिख एप्रिल, बे एप्रिलाव फुंबिलि समाव जोंहा हारिमुनि फिरफिला बिरहोगोन। मुस्रि समेस्वर ब्रह्म आफादगिरि बिनेस्वर ब्रह्म गोसोखां रंजालि बैसागु फोरबो फालिग्रा आफाद। आरो फुंबिलिनि 8:30 सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मनो आलारि बाथि सावजेननाय आरो बिबार बावजेनगोन जोंनिनो मान्यगुण्य बोसोनगिरि मुस्रि बिनद बसुमतारी, बर' बाथारमारि गामि आफादनि बोसोनगिरि आरो समाज सिबियारि। फुंबिलि 9 रिंगायाव गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैखौ बोर होनाय, लोगोसे गेवलाङै बैसागु मोसाग्लांनाय। फुंबिलि 9:30 जौस्रां बेखेवनाय, लोगोसे थुनलाइयारि आयदा बादायलायनायखौ बेखेवगोन मुस्रि सोमदोन ब्रह्म, गोरायुं गुदि सोलोंथाइ मिरु क'क्राझार आरो बेसिक ट्रेनिं सेन्टार। आरो फुंबिलि 10 रिंगायाव गथ'साफोरनि जायगायावनो दामिन सावगारि बोनाय आरो बादायलायनाय थाखो 1 निफ्राय 5 थाखोसिम। फुंबिलि 10:30 खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो 3 निफ्राय 7 थाखोसिम माने खन्थाइ आवरायनाय
बे खन्थाइनि मुङा जाबाय जोंनि जोनोम हादर। लिरगिरि मुस्रि कातिन्द्र सोरगियारि। ग्रुप बियाव जाबाय थाखो 8 निफ्राय 10 थाखोसिम। बहाय खन्थाइया जाबाय मिजिं, लिरगिरिया जाबाय बिनेश्वर ब्रह्म। फुंबिलि 11:30 रिंगायाव मिथिस्लाबै बुंनाय अर्थात एक्सटाम्पर स्पिच। सानजौफु 12 रिंगायाव लिरदो जानाय। सानजौफु 1 रिंगायाव बान्था रायनाय। बेलासि 1:30 रिंगायाव हारिमु आयदा बेखेवनाय। आरो लोगोसे दंबावो जोंहा बेखेवगिरि मुस्रिमा नयश्री ब्रह्म बारग' बागुरुम्बा मोसागिरि दिल्ली। बिथाङा दाबो दङ, बिथाङा माने थांनानै दङ, बहायनो दंफैयो। बिथाङानो सिगां जोंनि बागुरुम्बा मोसानायाव दिल्लीयाव माने पार्टिसिपेट खालामग्रा सासे रोंगौथि गोनां सोद्रोमा। बिथांखौ जोङो बेवहाय लाबोदों बरायनानै। बेलासि 2:30 बैसागु खुगा मेथाइ खननाय बादायलायनाय। बेलासिनि 3 रिंगायाव गथ'साफोरनि मोसानाय बादायलायनाय। 5 बोसोरनिफ्राय 12 बोसोर बैसोसिम बैसागु मेथाइजों। बेलासिनि 4:30 बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय 15 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिम। दा बे हाबाफारिया दिनैनि हाबाफारि। बे हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजा आरो लोगोसे गुबुन गुबुन गामिनिफ्राय माखासे बादायारि बिथांमोनखौ हांख्रायदों। बिथांमोना फैनानै जोंनि नैबे जौस्राङाव बादायफैगोन। बिथांमोननो जों माखासे मान बिलाइ, माखासे बान्थाफोर राननानै हरगोन। दा बिनिखायनो जोङो जोंनि माखासे हाबाफारियाव जों बयखौबो जोंनो बिमा मासेनि जानानै खौसे जानानै हारि माहारिखौ हारिमु आयदायाव जौगाखांनो थाखाय जोङो साखाफारा जादों। दा बे जोबनायाव आंनि मोजां मोननाय, अननाय, सिबिनाय गासैनोबो जासिनानै आंनि नैबे फंनैसो बुंथिनांगौखौ बहायनो फोजोबनाय जाबाय। बेयाव आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय, खुलुमनाय गासैबो जोंनि बर' बाथारमारि गामिनि रायजो राजा, आइ आफा, गथ' उन्दै, सेंग्रा सिख्ला आरो मुलुगाव थानाय गासैबो सुबुं माहारिनो आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे दिनैनि बे जोंनि बर' बाथारमारि गामिनि गोसोखां रुफाथि मायथाइ गोसोखां बिनेश्वर ब्रह्मनि नामै खुंनाय रंजालि बैसागु फोरबोआव जोंजोंनो लेंनानै लाबोनाय मानगोनां खौरांगिरि फंबायमोन, बिथांमोननि सिगाङाव आङो जोंनि दिनैनि बे रंजालि बैसागु खुंनायाव जोंनि गामिनि रायजो राजा, आइ आफा आरो जोंनि बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरि, लोगोसे नेहाथारि आरो गुबुन गुबुन दालाइ आफाद आरो जोंनि बर' बाथारमारि गामिनिनो नेहाथारि, लोगोसे आंनि बर' बाथारमारि गामिनि एरिया इनचार्ज आरो जोंनि बर' बाथारमारि गामिनि जोंसार क्लाबनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि, लोगोसे बिथांमोननि आंनि अननाय सिबिनायखौ गले आरो खेनसे जासिबावनाय थाबाय। दा दिनै जोङो गोसोखां बिनेश्वर ब्रह्म रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोङो बुंनो थाङोबा जोङो दिनै खुङै खुङै फालियै फालियै दिनै रुफाथि मायथाइ फालिनायसिम आगानाव सौफैबाय। मानो होनना बुङोबा जोंनि बे बैसागु जौस्राङाव जे मोसानाय फोरबो खुंनाय बेखौ जोंनो बुंनो गोनां, माने रायजो राजानो फोरमायनो गोनां दं। मानो होनबा जोंनो बे जोंहा रुंसारि जानाय आमाइसो, आंनिनो आमाइ बिनेश्वर ब्रह्मआ जोंनो बे जिनिसखौ जोंनो गिबियावनो दिन्थिलांदों। बे दिन्थिनाय हिसाबैनो जों बिथांनि मुङाव दिनै जों बिथाङा थैनानै थांनायनि उनाव जों 2000निफ्राय जोङो बिथांनि मुङै जोङो बे फोरबोखौ फालिदों। बिनि मुङै गोसोखां बिनेश्वर ब्रह्म बैसागु फालिग्रा आफाद मुङै मोनसे जों दानानै जों बेखौ दिनै फालियै फालियै 25थि बा रुफाथि मायथाइसिम सफैनाय जाबाय। दा दिनै जोंनि बे खुंनायाव जोंनि बर' बाथारमारि गामिया जाहाथे जोंजों दासिम गोलै नोगोरै थाखायावनो जा, राङावनो जा बा फैसायावनो जा
बा मावनाय दांनाय गासिबो जोङो दोलै नोगोरै मदद होलायनानै सान्थियै जोङो खुंनाय जायो। दिनैहाय जोङो दिनै रायजो राजानि आइ आफानि मदद मोनाबा जों दिनै बेखौ जों खुंनो हानाय नङामोन बा जोङो बोसोरै खुंनो हानाय नङामोन। दा दिनै रायजो राजानि अननायावसो जों दिनै बे जिनिसखौ जों खुंनो हादों। दा बुंनो थाङोबा जोंहा बर' माहारिखौ जोङो जिहेथु जोङो गोजौआव दैखांनांगौ हिसाबै दिनै जोङो बेहाय जोङो माखासे हाबाफारि लानाय जायो, जेरै हारिमु आयदा, जाय बिथांमोना बिथांमोनखौ थुनलाइयारि आयदा, लोगोसे खेला आयदा बेवहाय जों लानाय जायो। गथ'नि थाखाय जोङो आर्ट एरियायाव हिसाबै जोङो खन्थाइ आवरायनाय, सावगारि बोनाय आरो लोगोसे हारिमु हिसाबै दङ जोंहा मेथाइ खननाय, मोसानाय आरो बैसागि खुंग्रि मोनसे जोङो बे जिनिसखौ जोङो बोसोरै जों लानाय जायो। बेवहाय जोङो बैसागि खुंग्रियाव साथाम हिसाबै बासिनानै दोननाय जायो। जोङो बेहाय लोगोसे जों मुफुरजों लोगोसे रांनिबो बान्था हरफानाय जायो। दा जोङो रांनि बान्थायाव जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै जोङो 10,000 मोन ना, 10,000 आरो सेकेन्ड हिसाबै जोङो 7,000, थामथि हिसाबै जोङो 5,000 होनाय जायो। दा दिनै जोङो जोंनि रायजो राजा आइ आफाखौ जोङो बाख्नायनांगोन। मानो होनबा जोङो रायजो राजानि आइ आफा बा जाथि एबा रायजो राजा आरो आइ आफा जाथि खुरमा जुदि जों बेवहाय हेफाजाब होलायामोनबा जों दिनै बे जिनिसखौ जों खुंनो हानाय नङामोन बा जोङो मावनो हानाय नङामोन। दा बेखिनिखौनो आङो साफ्रोमबो रायजो राजानाव आङो रायजोनि जानानै आङो बयनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।